हाय हेल' लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दायो माने दिनै आङो मोनसे गुबुन जायगायाव थांगोन आरोना जोंनिया कम्पानिनिफ्राय माने दिनै जोंनि रेस्टुरेन्टनिफ्राय बाहेरायावहाय जानाय लोंनाय पार्टि माबा दं आरोना। ओमफ्राय जों बे पार्टिखौ खालामनो थाखाय बाहेरनिफ्राय फैदों आरोना मोनसे हिस्ट'रिकेल चेनेल होननाय मोनसे ग्रुप फैदों आरोना। सिनेमाटिकनि ग्रुप मोनसे फैदों बिसोरो मथा मथि 6-7 जनसो जागोन आरोना। 6-7 जन फैदों बिसोरो सिनेमाटिकनि। स' होमब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंथांमोननो बोरैहाय देखायनो हायो आरो माबायदि खालामो बिसोरनि जानाय लोंनाय सिनेमानि शुटिं खालामनायफोरखौ आं देखायजोबनो हागोन खोमा आरोना। जेसेबांनो हायो आं नोंथांमोननो एसेबांनो मोजांखौ दिन्थिलांनो नाजासिगोन। जास्ट नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरोना। दायो जोंनिया गासैबो टेबोलफ्रा डाइनिंफ्रा सेट जाजोबखाबाय। नैबे सिगाङावहाय दङ नैबे मकटेलनि आरोना। बेनि सिगाङावहाय टेबोल चेयारफोरा जोंनिया गासैबो सेट जाजोब्बाय। नैबे केन्देल सब गासैबो सिटिं जोबखाबाय। नै नायदो आरोना बेसेबां मोजां भिउसफोर नुलायो बेलासे समनि। अल डाइनिं सेट लालटेनबो आलायना दोनदो मानो होनबा जोंनि नैबेयावहाय मोनाबिलि समावसो जागोन ना। ओंखायनो मोनाबिलि समाव जानायखाय साइडआवहाय नैबे लालटेनखौबो आलायदो आरोना। बेयावनो गासै 6-7 जनसो लोगोसे एक्सट्रा आरो फरेनारबो दङ साब्रै बिसोरखौबो नैबेयावहाय इनभाइट खालामनाय जादों आरोना। टेबोल सेटआप खालामखांनायनि उनावहाय नैबे नेपकिनखौ माने ओंखाम जाखांबा आखाइ सुनाय जायो नालाय बेखौ जों जेनेबा होयो आरोना। ओमफ्राय बिखौनो आङो नैयाव बिबार बानायबाय आरोना। फुल लटास आरो लटास बिबार बानायनानै होबाय आङो। फामे बिबार ओरैहाय नुदों लोगोफोर। नैबे मोनसे टेबोलावहाय दायो एसे दंबावो बानायनो गोनां बानायजोबाखैमोन आङो। बे मोनसे टेबोलथिं होग्रोबायमोन आरोना। ओइ सिगाङावनो बिनि गेजेरावहाय बन फायारबो होनाय जागोन। नैबे लालटेन माने लेम्प लागायबाय आरोना। मोनाबिलि जाबाय नालाय नै अल सेट जाजोब्बाय आरोना लोगोफोर। बोरै नुदो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो। नैबे हेन्ड वास आरोना आखाइ सुग्रा बिथिं। मोनाबिलि जाबाय लोगोफोर दायो नै फाइनालि गेसफोरा फैबाय। नै बै सिगाङाव जिरायफैसिगोन आरोना। नैबे संग्रा बेहायनो बेदरफोरखौ हांगोन आरोना। नै लोगोफोर दायो बन फायारखौ जों लगायबाय। बेनि गेजेराव दोनगोन दा आलासिफोर फैबा। नैबे रबि भाइयाबो आंजों लोगोसे हेफाजाब खालामबाय आरोना बेयाव। आरो नैबे जाबाय मकटेलनि बेयाव गासैखौ मोनो आरो कल्ड ड्रिंक्सफोरखौ। नैबेहायनो बेदरफोरखौ हांनायफोरखौ ना बोरमा बेदर दाउ बेदर ओमफ्राय बायदिसिना मै बेदरफोरखौबो मोनगोन भेजिटेबोल्सबो मोनगोन आरोना। गासैखौबो बेयावनो हांगोन बे संग्राया नैबे खैलायावनो गुजियाव थुनानै हांबाय आरोना गासैखौबो। बन फायार होबायनो जोंनिया नै दा होसिगोन सालु खालामसिगोन आरो दा दसेबावनि उनाव। नै लोगोफोर बै आलासिफोरा जिरायबाय आरोना गेजेराव बन फायारखौ होबाय। नैबे सिगाङावहाय मकटेल आरोना बिसोरनि थाखाय बहायो आरोना बेहाय।